जितु 32थि सावराय जथुमा लादों लाइमोनफोरनि दा बेहाय मा हाबाफारिफोर थागोन बेनि थाखाय एसे खुलुमबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सावराय जथुमाया गाबोननिफ्राय जोंहा साननैनि मेहेर गोनां हाबाफारिखौ लानानै जोंनि दिमाकुसि बियाबनि सिङाव थानाय सिकारे बांलानि फानुस बसुमतारी गेजेर फरायसालियाव साननैनि हाबाफारिया जागोन। दा बेयाव आङो बियाबनि लाइमोन आफादनि जानानै आङो गासै बियाबनि थान्दै बिथांमोनखौ आङो गिबियावनो बरायबाय। नोंथांमोना नैबे हाबाफारियाव लोब लोब फैनानै बाहागो लागोन। जोंहा दासिम गासै थानायनिफ्राय लानानै जोंहा थान्दै जितु मेलनि जितु बादा बेफोरो जोंहा रेडि जानानै दङ आरो गासै जोङो हाबाफारिखौ सम बायदियै जों खुंफुंलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। बयबो जाहाथे बाहागो लायो आं बेखौ मिजिंथिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै मोनबेसे दखरानि लाइमोन आफादफ्रा बेहाय बाहागो लागोन? बेवहाय जोंहा आलासि हिसाबै बाहागो लागोन जोंहा सासे MBBS सरि दे जोंहा बेयाव मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारिखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि जितु सेमिनार, दा बेयाव मोनसे सावरायमेल जागोन। दा बेनो जाबाय मोनसे गेदेर थांखि अलंबार दांनो हास्थायनाय गेदेर हाबिला। बेयाव सावरायगिरि फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लागोन सुदेम नार्जारी, MBBS बिथां, आरो लोगोसे जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसार जौगाथि बसुमतारी, आरो लोगोसे जोंहा सेल्फ मेड रानि जाय बिथाङा आसाम आयेन आफादनि राव सोलायगिरि, आरो लोगोसे बिथाङा एकाडेमि 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे समाव आं बेखौनो हास्थायदों जाहाथे बयबो लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय जाय बिथांमोना दासिम माने न'आवनो दङ बिथांमोनखौ आं हांख्रायदों नैबे हाबाफारियाव बाहागो लानो। मानो होनना बुङोब्ला दानि जितु परिबेक धोरोमनि गेजेरजोंसो मोनसे गावखौ माने दानानै लानो हायो। धोरोमनि गियान गैयाब्ला जितु फरायनायाबो मोनसे इनडिसिप्लिन बायदि जों नुनो मोनो। दा बेवहाय धोरोमनि गियानजोंसो सोलोंथाइखौ लानांगौ, बेखौ आङो हास्थायदों जाहाथे बयबो लाइमोन बिथांमोना बाहागो लागोन। मोनसे मोजां जितु हाबाफारि बेखौ बयबो लोब लोब फैनानै बाहागो लागोन हास्थायबाय। दा उदालगुरि जिल्ला हिसाबै गासै 18 आनसलिक बा बियाबनि बेयाव लाइमोनफ्रा बाहागो लागोन बेखौ जोङो मिथिदों। जोंहा बियाबा बेखौ फोरमायहरदों। दा बेवहाय मोनफ्रोमबो बियाबा गावनि आब्रुथि बा हारिमुनि खसाब गाननानै बाहागो लागोन बेखौ आं मिजिंथिदों।